Afganistanनि प्लेयारफोर ओंखारबोआ लागाव लाइन Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै जोङो मोनसे जायगायाव थांगोन माने जों दिनै बल नायगोन बल खेला ओमफ्राय बे बल खेलाया जोंना गुवाहाटियाव जागोन ओमफ्राय बेखौ जोङो नायगोन ओमफ्राय नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ बल खेलाया सोरनि ओमफ्राय जोंना बल खेला जाहैबाय जोंना इण्डियान भार्सेस आफगानिस्तान आरोना ओमफ्राय बे खेला जाहैबाय लोगोफोर मा FIFA वर्ल्ड काप क्वालिफाइडनि मोनसे बल मेच आरोना जिखिनि नैबे मेचफ्राव देरहायोबा जोंना इण्डियानाबो फैगौ FIFA वर्ल्ड कापाव जोनो मोननायनि मोनसे खाबु मोनगोन आरोना ओमफ्राय जों दा बे मेचखौ नायनो थांगोन ओमफ्राय जों नैबे क'क्राझारनिफ्राय ट्रेनखौ 9:33 गाखोगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय होजोंहाय 2टाफ्राव सहैनो हागौ 2टा बा 2:30टायाव सहैनो हागौ जों ओमफ्राय जोंना खेलाया होजोंहाय मा 7:30 जागोन आरोना खेलाया ओमफ्राय नोंथांमोननोबो जिखिनि हायो नोंथांमोननोबो देखायनो सेस्था खालामसै ओमफ्राय नोंथांमोना फुटबल एबा बल लाबारबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोन जिखिनि हायो नोंथांमोन देखायसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं डाइरेक्ट स्टेसनाव गाखोहैनायाव ससे भिडिअ लाबावगोन ओमफ्राय बेनिफ्राय भिडिअ लानाय जानाय नङा डाइरेक्ट आङो गुवाहाटियाव सहैबासो भिडिअखौ खालामनाय जागोन आरोना नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय स्टेसनाव दंफैयो साहा लोंदों लोगोफोर साहा दसे उनाव थांसिगोन दोब्रा जों दा फाइनालि ट्रेनाव गाखोबाय लोगोफोर नै आरामनो खुला नै सालाया आवलाय सिटिनि फेन्स नै सिटिनि फेन्सआ बेबो गाखोगासिनो खेवनाय एकदम खालि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननो जेसेबांखिनि हायो नोंथांमोन देखायनो सेस्था खालामसै बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर गारि गाखोबाय नै लोगोफोर जों दा आरजोंखा जोंनो सिबसालै मा होनो सानो बुंहरलाय एसे सहैसिगोन जों नायलांदो गाखोबाय नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे गारि गाखोबाय गारियावथ' ओरैबायदि सिख'लायखायो ओरैबायदि बोज्रोलायो सफैबाय जों लोगोफोरनिफ्राय जार्सि लानो नागिरदों जार्सि गासिबो सेट्रिजोबसो नै बेबो सेट्रि गासिबो सेट्रि मा खालामो सेट्रिखौ लायो बेसेबां होनदों बेसेबां 200 बेबो एखे कपड़ा भी इससे कपड़ा भी अच्छा है कपड़ा देख लो ये .net वाला है नायदो नों बेखौ लानोसै लादो रुक पहन के देखो रुक यार एक मिनट आं अरेन्ज खालामनो लाबाय लोगो अरेन्ज सेट्रि टिकेट नै मोनबाय जों हाबनो मोनसिगोन माया फट' खेबनो बाबा नै गानबाय सेट्रि फेन्सि नामा खयथायाव हाबनो मोनो होनदों फार्स्टआव हाबनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय नै
नै फट' खेबजागासिनो फट'खौ गाफ्लानानै ओमफ्राय जों दा 5टा जाबाथाय हाबनो मोनसिगोन आरो ना खेला 7टानिफ्राय जागोन 5टा जाबाथाय हाबसिगोन बा मानसि जाजोब्बाय नै हाबबाय फाइनालि हाबबाय नै खेलाया नै गैला गसंना लाखिबाय दा थाबायगासिनो जों स्टेडियामा मोनसे बारा गोजान गैला इन्डिया इन्डिया हाबागासिनो बुन्दु सोर देरहागोन खिथाद' इंडिया इन्डिया सोरनि फेन्स इन्डिया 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 देरहागोन बुन्दु हाबफैबाय नै लोगोफोर नोंसोर सिकिं बानायगासिनो स्टेडियामाव फाइनालि नुफैबाय नै अ माय गड फैबाय नै जिरायगासिनो माला जायो नेगासिनो आरो बल खेलाखौ मानसियाबो बुङाखै दाबो बैसोर प्लेयार ना औ नै प्लेयारफ्रा थाबायगासिनो एसे जों बानायहरनि हाफ स्पिन जानानै जोबफिनबाय नै लोगोफोर इन्डियाना गरसे सोबाय पेनाल्टियाव नै दा ओंखारफिनबाय नै देरसिगोन दसे थानानै नायगासिनो नै जोब्बाय इन्डिया गरनै लागायजाबाय आफगानिस्तानजों गरसे गरनै हा बियो स्टेडियामा गैलामोन दा गारमा थरायजोबलायलायबाय सिखावनानै थांनोसै लोगोफोर आलासि सिरिबाय थांदों आफगानिस्ताननि प्लेयारफोर बैसोरो औ नै एसे रंजाफैदोंमोन ओमफ्राय गथ'आ मा सांखो जेननानै जाया गैला फटक लादों फटक आफगानिस्ताननि प्लेयारफोर आफगानिस्ताननि प्लेयारफोर थाजागौमोनलै Indianaथ' गैला नालाय जेनबाय होनबाबो ओंखारबोआ लागाव लाइन थाले मा खालामदोंब्रा थाबायगासिनो न' थांनोसै डाइरेक्ट ट्रेन गाखोलांसै अबे गेम्स थाग्रा हटेल बै नामा आंबो गेम्स थाग्रा हटेल नोलै नंगौना नङा
ओमफ्राय नै लोगोफोरजों दा खेला नायनानै फैबायमोन दाना ओमफ्राय ट्रेनानो मिस जाबाय जोंना दा ओरैबो जाया गेजेराव लांदां जानानै दं लोगोफोर दा मा खालामनो स्टेसनावबो थानाया थाबायदावलागासिनो फेन अयथासार दा ओमफ्राय जों बास स्टेयाव थांना थायसै आरो गारि हमनानै रुमबोथ' लाना थानो हाया डकुमेन्टस लाबोआखै जारला थांफिननायनिमोन प्लाना मेथाइ जाबाय बायनानै ओंखाम जाबाय बायनानै लेट जाबायना जारला आरोना बल नायफैबायनानैनो ओरैबो जाया आथिं साजोब्बाय बे ओंखाम जानायाव ट्रेन थांगौबाय आरोना दे ओरैबो जाया गेजेराव लांदां दा मा खालामनो ओरै गिदिंखावगासिनो दा बासजों थांनाय जासिगोन खोमा जों दा बास स्टेनसिम थांसिगोन आरोना अट' लानानै बेखौ बन्द' खालामबाय नै मा जानांगौ आथिं दुखानायावनो सेस प्रेक्टिसनो बाला गैला मेंग्लिजोब लोथो ओमफ्राय लोगोफोर बिदिखौ अनना नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां लाइक शेयार साबस्क्राइब खालाम जि खस्थ' मोनफैखाबाय एबारनि गुवाहाटियाव फैनाया थाबायदावगासिनो आरोना ओरैबो जाया खयथा जाखो दा 12था जाबायना हा लथ' 12था जाबाय आरोना लोगोफोर जों दा कचबिहारनि गारि गाखोसै 12था 18 नै 12था 18 सेस थाबायगासिनो जों ओरैबादि थाम्फै गुवाहाटियाव बुंनांला नोंसिनाव लनद्रायखा अखाल' हादोंसै खेला नै गारि नागिरबायगासिनो